बेटा बिब' बिनानाव नै सानैबो मा खालामलायबाय थायो सासेया बिनानावा बिब'नि फेन्दायाव उन्दुदों वा देलायनोसो जाथारदों बिसोरो देलायनो थाखुमादों मामि नों मा बानायनो गोरों होनदोंमोनलाय मा मैगी ओमफ्राय मामि ओमफ्राय what type बाथोन खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय गारि सिंनिफ्रायनो ना बे ब्लगा जागोन मानो होनबा आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों ओरैहाय सानजा फारसे थांनि बबेसिम सहैयो नायनि ओमफ्राय गारियाबो माने निजाथ' नङा जाहैबाय निजालाथ' जाय बिगोमाया दा लकेसन नायदों बिथाङा मोनगोन बे गारिखौ लानायनि जियानो जाया मानो मोनसे फिसा खामानि दङ बावहाय एसे इमारजेन्सि ओंखारब्रबदों आं थांगासिनो दङ माने लिंहरनायलाय मानो लिंहरदों बै बेक्तिया ओमफ्राय आरो बावहाय जुदि जायाब्ला ना गुबुन मोनसे बेबस्था लानांसिगोन बेफोरबायदि हाखु दाखु इमारजेन्सि फैब्रबनो गोनां जादों गारि लानानै फैयो लोगोसे जोंबोथ' आरो जेबो माबा गैयाना मा होननानै बुङो जेबो अबस्था गैया नै बेफोरबायदि आरो थांगासिनो दङ वा लामाथि एफा गोजौ माबा जादों रायलाय लामायालाय बे ससेयालाय एसे मोजां जाबाय जानाया थारमाने ओरैबायदिसो खामानियाबो एसे बेटिक्रम बेफोरबायदि लामायाव ओरैबायदि जाबाय मा जादों माने गारियाथ' सानथाम सानब्रै जिराय हाबनानै दोननाय ना लिक जाना थाबाय आं नायबाय हाबाब बोरै लांनोलै बे गारिखौलाय लिक नायबाय नायनानै ओमफ्राय सप्ता खनसे गाहाम जानायखाय माने गारिया हयथ'बा खुगाजों माबाफोर लिकफोर दङदां बिदि सानबाय आं फिसा माबाफोर थागोनदां जेबो ना बाव बानायनोसै नायफैबाय पाम्प सोबाय सोनानै आरो दान्दिसेनि उनावनो लिक जाना थाफिनलायबाय फैसा होखांनायनि उनाव स्टार्ट खालामबा सिगनेल गारिया सिगनेल होबायानोसै माने माबानि मा होननानै बुङो बे पाम्पनि होबाय नायबाय आरोबाव सेकेन्ड टाइम ओरैबायदि नायबाय गाजोलानो बेसेबा गिदिर हाबनानै दङ बिदि जादों आरोखि जियानो जाया मानो लाङो लां जायनिखि जाया गारिखौ लां फारसेनिफ्राय चेक खालामजोबखा मा दं मा गैया ओमफ्राय लोगोसे गावनि बायदि सालायनांगौ मालायनि गारिखौ लांब्लाबो हे मालायनिसोलै ना बे नङा गाव बायनानै सालायनाय ना गावनि गारि बेफोरबायदि अननांगोन अब्लासो गारियाबो मोजां लांगोन आरोखि बिदि मालायनि गारि मोन्दों होननानै साब्रांबायबा जाया आरोखि थ' जिखियानो जाया लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय नङा होमबा आंद्रायनि एसे बहा थांनाय जायो होहाबलायबाय आरोबाव माने मा होननानै बुंगोन अखाखौ गावबागाव बोथोर हाखासिगोन माथो खालामनाय नङा होमबा थांगासिनो दं माने आरो होबावबाय 2000निसो होबावबाय थिग माहाय सहैथारथोंसै एब्रावहाय सोनानै जायो नायनि देखाजाक दा खयथायाव सफैफिनो हरनि 9थायाव सफैयो ना 10थायाव सफैयो देखाजाक बोरमा थरमा माबा माबि बारबुला जोबबोबाय ओंखामबो उखैनो हाखाले बहाबा माबा मोनसे सोनांसिगोन नुबाय दा ओरैबायदिखा फाग्लासो जायगाखौनो फिसा दावदै गारि दारामासिनो जायगाखौनो हगारबावनो नागिरा बरपेटा रड बारबोनानै मोनसे ओरैबायदि घटना जाबाय आं फैयैनो मा होनना बुङो बरपेटा रड हाइवे सिमला थिमला बारबोजोब्बायना साला गारिबो नाया बाबो नाया क्रसिंमोन ओरैबायदि सिवल' फैनानै होबाय बाइकआव ओरैबा नांनाय मोनबा थांगौमोन साला ट्रेफिकआ ओरैबायदि बुंहरबाय लाखिनानै गोगोम जादों आंनि स्पिडा माबा ल'खासोमोन 30 ल'खासोमोन आं बिनि गोजौ स्पिड गाखायाखै खारन बावहाय
लासैनो सालायखाबोदों थेवबो बे बांगाल नालाय थैनायखौ गिया बे आरोखि दा मा खालामनाय गोजौनि लाखिदों बेफोरबायदि आरोखि आरो जाफेराखै जानाया बेफोरबायदि आरो जानाय मालायनि गारिखौ जै सालायबाय आं 60 गोजौ लामाबो थाङा लोगो मोनबाय खामानिया साक्सेस जेरावबो माबासिम थांनांगौ माबा गैयामोन ओमफ्राय उनजों नै नायदो बिसोरनो लायनांगौआ बिसोरनोमोन ओरै सासे दं ओरै सासे दं नैलायदो माने ओरैबायदि उपद्रब उफाय गैया गावनि जानायखौ दोनथ'नाब्लाबो गावनि गथ'खौ लांफैदोंमोन आं हस्टेलनिफ्राय दा फुजानिसो बन्द मोनो नालाय बेखौनो लांनो फैदोंमोन थ' बाराथ' गोलाव जानाय नङा भिडिअ'आ ओमफ्राय न'सिम सहैग्रोनोसै माला सहैयो 1 घन्टाथ' नङा 2 घन्टा आरामसे on the way yeah mami on the way ha बोरमा फिसाफ्रा नै मोननायसै बरपेटा बिब' बिनानाव नै सानैबो मा खालामबायबाय थायो सासेया बिनानावा बिब'नि फेन्दायाव उन्दुदों वा देलायनोसो जाथारदों बिसोरो देलायनायनि मुखुब जादों बिसोर वा बोरै जानांगौ इसा हा बोरै जानांगौ इसारानि थाखुमादों मामि नों मा बानायनो गोरों होनदोंमोनलाय मा मेगि ओमफ्राय मामि ओमफ्राय what type button मा गान खोनासं ओरैबायदिखा लुक बा जिरायनायफोरा अंगसो थांग्रोनि गथ'फोरखौ दिनै न'आव दोनहैग्रोनि ना माने गोबावजों लोगो मोननाय ना बिफाजों ओरैबायदि उफुद्रुब गोजौनि माबाखौबो नै खेंलाबायजोबना दोनबाय गारिनि माबायाखौ माने बिदि ओंखारलाय हाबलाय गावथ' निजा गारि गैजाखाया नालाय मालायनि गारिजोंनो फिसाफोरखौ एसे रंजाहोनांगौ माने उफाय गैला थांग्रोनि नङा होमबा वाव मोनसे टल गेट मोनफैबावबाय बावहाय माब्रै लागोनथाय दहायथ' माबा दंखायोमोन नालाय बावहाय दाननाय जादों जियानो हक टल गेट मोनफैबावलायबाय टल गेट टल गेट बावहाय आरो पैसा लायो ना लाया किधर जाना है हम लोग इधर जाबाय दे टल गेटनिखौथ' आंनिफ्राय दानासै गारि बिगोमा बिथांनिसिम सरि क्षमा बिदों आं मानो होननानै बुङोब्ला नोंनि गारिखौ लाबोसनफ्लांनानै आंबो नोंनिफ्रायसो दानहोनाय जाबाय क्षमा बिदों सरि जेखियानो जादोंला उफाय गैला आं मोनसे फिसा खामानि माबानि थाखायसो इमारजेन्सियावसो लाबोब्रबनो गोनां जादों बिदि आरोखि जियानो जाया मानो क्षमा बिदों थांग्रोनि न'सिम दिनैनि ब्लगाना बारा इन्टारेस्ट बा मजबुतबो जायाखै गारि हिसाबै थिगैनो दं खिन्थु सिङाव बारा मेन्टेन गैया बेबालाय 100% मेन्टेन गैया आरोखि गारिया सिङावहाय बारा फोसाबाखै थांखु बिगा माबा माबि गोग्लैना दङमोन आरोखि चलो बिदिब्ला थांबाय थानोसै नङा होमबा बेखौलाय आरो माथो होनना बुंनाय सोरनियावबा माबा थागोन बेफोरबायदि आरोखि फाइनेलि न'आव मोनफैबाय ओमफ्राय ओंखामबो थिखोना उखैबाय लामानि अबस्थायाबो गाज्रि फारसेनिफ्राय गाज्रि नै बेफोरबायदि आरोखि हालादा ओरैबायदि गाज्रिखा माने माबा मोनसे जाब्लाथाय थांखागोन आरोखि मोनफैबाय थ' दिनैनि ब्लगाना
बेयावनो बाय बाय थुंगेथ'बाय माब्रै मामि बाय बाय